खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। चिरांनि खान्थालगुरि जैलागावआव 8 बोसोरनि गथ' गोनां सासे आइजोआ गोमानानै दं। आसामनि खुंथायाव सोलाय सोल', माखासे जिल्ला बेंगिरिफोरखौ ट्रेन्सफार खालामबाय। नाइट बास आरो ट्राकनि सौग्रावनायाव 12 दावबायारिनि जिउ खहा। 10 जौखोन्दो सुबुं अनजिमा बारायोब्लानो आसामाव बांलादेश जागोन बुंदों हिमन्त। गोदान बोसोरनि सिगां गिबि मन्थ्रिया गेदेर खौरां फोसावदों। रौथायाव 31.30 केजि गान्जा जब्द। मणिपुर पुलिसा 1.6 लाख साइक'ट्रपिक टेब्लेट जब्द खालामदों। लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। नोलोबारि बिया बाथौ गौथुमनि लाइखुन्थिया गायसननाय। नोलोबारि बिया बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुमा। दानिया फैदो आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेन्दोङाव थानाय खान्थालगुरि जैलागाव गामिनि सुबल ब्रह्मनि आंगो बिसि सरनी ब्रह्मआ गोमानानै दं। 8 बोसोर बैसोनि सासे हौवासा फिसाज्ला गोनां बिमा सरनी ब्रह्मआ थांनाय 16 दिसेम्बर 2025 खालाराव गावनि बिमा लोमजानायखौ नायनो थांनो ओंखारलांदोंमोन होननानै नखरनिया मिथिहोदों। गोमानाय आइजो सरनी ब्रह्मखौ सोरबाफोर नुदोंब्ला फिसाय सुबल ब्रह्मनि जानबुं नम्बर 9365969854 आव खिन्थाहरनो एबा सुलाद हरनो थाखाय खावलायहरदों नखरनिया। बेनि अनगायैबो होखानाय थं गामि खान्थालगुरि जैलागाव लासो मालिपारा थाना बिजनी जिल्ला चिरां बडलेण्डआव दोनफैनो हागोन होनना नखरनिया खुथारै खावलायदों। आसामनि खुंथायाव गेदेर सोलाय सोल', रायजोनि माखासे जिल्लानि जिल्ला बेंगिरिखौ सोलाय सोल' खालामनाय जादों। आसाम सोरखारनि पार्सनेल डिपार्टमेन्टआव फोसावनाय बिथोन बायदियै कामरुप जिल्लानि बेंगिरि सुमित सातवानखौ तिनिसुकियाव ट्रेन्सफार खालामबाय। शिबसागर जिल्लानि बेंगिरि आयुष काटखौ काछाराव, काछार जिल्ला बेंगिरि मृदुल यादवखौ शिबसागराव, धुबरी जिल्लानि बेंगिरि दिबांकर नाथखौ बङाइगावआव, तिनिसुकिया जिल्ला बेंगिरि स्वप्निल पालकखौ कामरुपआव, क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि मासान्दा मागदालिन पार्टीखौ राङारि बिफाननि जइन्ट कमिशनार महरै ट्रेन्सफार खालामनाय जादों। बेबायदिनो आबहावा आरो हान्थामेला बिफाननि जइन्ट कमिशनार सिमी करणखौ तामुलपुर जिल्ला बेंगिरि, जइन्ट कमिशनार आरेक्य सइकियाखौ कार्बि आलं जिल्ला बेंगिरि, आइजि पुवाली गहायखौ दरंनि जिल्ला बेंगिरि, कार्बि आलं जिल्ला बेंगिरि निरला पांचुपीखौ एडिशनेल सेक्रेटारि, गलाघाटनि जिल्ला बेंगिरि पुलक महन्तखौ आइजि, बङाइगावनि जिल्ला बेंगिरि नवदीप पाठकखौ धुबुरी जिल्ला बेंगिरि, दरंनि जिल्ला बेंगिरि पाराग कुमार काकतिखौ गलाघाटनि जिल्ला बेंगिरि आरो तामुलपुरनि जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीखौ क'क्राझार जिल्ला बेंगिरि महरै ट्रेन्सफार खालामनाय जादों। कर्नाटकआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 12 दावबायारिफोरा जाथायसालियावनो खामथार जायो। जिउ गोमानाय दावबायारिफोरनि बिबाङा आरोबाव बांबावनो हागौ होननानै आन्दाज खालामनाय जादों। रिपर्ट बादिब्ला कर्नाटकनि चित्रदुर्ग जिल्लायाव गंसे ट्राक आरो नाइट सुपारनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों, जायनि जाउनाव गंनैबो गारियाव अर खामो आरो नाइट बासआव थाबथानानै थानाय 12 दावबायारिफोरा गोथाङैनो खामथार जायो। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव ट्राक ड्राइभाराबो जाथायसालियावनो जिउ गोमायो। बासआव ड्राइभार आरो हेन्डीमेनजों लोगोसे 30 दावबायारिफोर दंमोन होननानै पुलिसआ रोखा खालामदों। दासान्दि देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो थानाय गुबुन दावबायारिफोरनि गेजेराव 2नि देहायारि हालोदा जोबोद गाज्रि आरो खैफोद गोनां होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बेनिखायनो बिसोरखौ गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय बेंगालरसिम दैथायहरनाय जायो। आसामजों लोगोसे सा-सानजा भारतनि रायजोफोरा बांलादेशनि बाहागो। सा-सानजा ओनसोलखौ भारतनिफ्राय दानानै बांलादेशआव सरजाबगोन होननानै बांलादेशनि दाबि खालामनायनि गेजेरावनो आसामा बांलादेश जानो थांगासिनो। 10 जौखोन्दो सुबुं अनजिमा बाङोब्लानो आसामा बांलादेश जागोन। बे गेदेर बेफ्रुसार बानबुंथिखौ होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि दानि थासारिनि सायाव जिंगा खालामनानै आरो आसामाव बांलादेशी जेंनानि सायाव बाथ्रा बुंनानै आसामाव थाबैनो बांलादेश जानो थांगासिनो दं। 10 जौखोन्दो सुबुं सानखो बारायोब्लानो आसामाव बांलादेश जागोन होननानै दाबि खालामदों। मख'नो गोनांदि आसामनि गासै सुबुं सानखोनि 40 जौखोन्दो बांलादेशफोर। आरोबाव 10 जौखोन्दो बारायोब्लानो आसामा गावनो गाव बांलादेश हाबफैगोन। बे जेंनानि सायाव आं थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो होख्रावगासिनो दं। खारथिखौ होबाय बेनि सायाव माबोरै नायबिजिरो नोंसोरनि थांखि होननानैबो गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। कलाक्षेत्रआव आसाम सोरखारनि थिसनथाइलाइ राननाय हाबाफारि।
3% रिजार्भेशननि सिङाव साहा हारिनि सा 215 लाइमोनफोरनो सावस्रि बिफानाव थिसनथाइ होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया माखासे गेदेर बाथ्राफोरखौ फोसावदों। फैगौ 10 जानुवारियाव एडिआरइनि 3थि थाखोनि थिसनथाइ होगोन, 4थि थाखोनि थिसनथाइ लाइखौ 9 जानुवारियाव होगोन होननानै गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियानि जोहै फोसावदों। 3थि आरो 4थि थाखोनि थिसनथाइ होनायनि उनाव रायजोआव थिसनथाइ होनायनि बिबाङा 1,60,000 जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि साहा हारिनि थाखाय 1थि आरो 2थि थाखोनि थिसनथाइयाव 3% रिजार्भेशन थागोन। बेनि गेजेरजों साहा हारिनिफ्राय बोसोरफ्रोमबो सा 6-7 DSP साख्रि मोनगोन। जानुवारि दानाव साहा बागान ओनसोलाव गंफा गोजौ फरायसालि बेखेवगोन। मेडिकेल कलेजाव मोन 4 मासि रिजार्भेशन थागोन। बेनि जोहै रिजार्भेशननि मासिया 14 निफ्राय बांगोन आरो साहा हारियाबो गुबुन हारिफोर बायदि जौगालांगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। बेनि अनगायैबो गिबि मन्थ्रिया कार्बि आंलं केर'निनि जाथाय, गौरब गगैनि पाकिस्तान लिंक आरो गुबुन आयदाफोरनि सायावबो गेदेर बाथ्रा फोसावदों। उदालगुरि जिल्लानि रौतायाव गोबांथार बिबांनि गान्जा हमनो हादों। रौता पुलिसआ हमदों आयेन बेरेखायै स्मागलिं खालामनानै लाबोनाय गोबांथार बिबांनि गान्जा। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो रौता पुलिस थानायनि आवथायाव थानाय 4 नं धनस्रि ओनसोलनि गबसार गामियाव सिग्रोमनानै 3.30 केजि गान्जाखौ जब्द खालामनो हायो। सासे ड्राग्स फालांगिरिनि न'निफ्राय बोखांनो हादों गान्जाखौ। मोनद' पलिथिन पेकेटआव मंगलबारखालि हराव सिअ उत्पल शर्मा आरो रौता थानानि असि प्रणब देखानि दैदेननायाव रौता पुलिसआ बे अपारेशनखौ खालामदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला पुलिसनि सोग्रोमनाय समाव दायनिगिरिया न'आव गैयामोन। दायनिगिरिया बे समाव खारखोमानानै दं आरो पुलिसआ नागिरगासिनो दं। ड्राग्सनि बेरेखायै सिग्रोमनायाव मणिपुरनि रैखाथि हान्जाया मंगलबारखालि आसामनि काछार जिल्लानि 29 बोसोरनि सासे लाइमोनजों लोगोसे गोबां साइक'ट्रपिक टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हायो। बे जाथायाव हमजानाय दायनिगिरिखौ लालपानिनि इलास आली लास्कार होननानै सिनायथिदों। रैखाथि हान्जाया बिखौ जिरिबाम पुलिस थानानि सिङाव थानाय चन्द्रपुर ओनसोलनिफ्राय हमना बिनिफ्राय 18.6 किल'ग्रामनि गासै 1,60,000 साइक'ट्रपिक टेब्लेटफोरखौ जब्द खालामो। बेजों लोगोसे बेनि रेजिस्ट्रेशन नम्बर AS24AC3721 गोनां ट्राकखौबो सिज खालामो। मणिपुर पुलिसआ बे जाफुंसारनाय मावनायखौ समाजारि बिजों एक्सआव फोसावनायखौ नुनो मोन्दों। बबेखानि बे हमनो हानाय आरो जब्द खालामनाया ओनसोलाव आयेन बेरेखायै फेग्रा मुवा बेसाद फालांगिखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि मोनसे बाहागो। बे समाव जाथायनि बागै गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो मोनदांथिनि सायाव सोनारनानै आरोबाव रैखाथि हान्जाया राहा लानाय जागोन होनना थिरांथा लादों। बिश्वनाथआव बुधबारखालि मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव गोख्रै खारबाय थानाय स्कर्पिय'जों गंसे बाइकआ सौग्रावहैनायाव सासे सुबुङा जिउ गोमायो। मिथिनो हानाय बायदिब्ला जुगेन बरकतिया माजुलिखर साहा बागाननि गाहाय खेरानिमोन आरो साहा मावथिफोरनि सोमावसारनायावबो बियो सांग्राङै बाहागो लादोंमोन। बियो आसाम टि वर्क्स इउनियन नायदुआर दालायनि रांखान्थियारि नेहाथारि महरैबो बिबान लादोंमोन। जुगेननि हरखाब रुंसारि जानायाव साहा बागाननि मावथिफोरा आरो इउनियननि सोद्रोमाफोरा जोबोद दुखु मोन्दोंमोन। जाब्रबथायखौ नुगिरिफोरा थाबैनो खौरां हरनायनि उनाव बिश्वनाथ पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिहैनानै स्कर्पिय' आरो बाइकखौ गावसोरनि आवथायाव लायो। बे समाव आयेनारि खान्थि बायदियै गोथै सहखौ पस्टमर्टम खालामनो थाखाय दैथायहरनायजों लोगोसे जाथायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरनो बिबानगिरिफोरा थिरांथा लायो। नोलोबारि बिया बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुमा खुंफुंनो दिनै लाइ खुन्थियाखौ गायसनबाय। उदालगुरि जिल्ला नोलोबारि बिया बाथौ गौथुमा फैगौ 19 आरो 20 जानुवारि 2026 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बियाबनि सिङाव थानाय सलिसबारि बाथौ थानसालि लांगोनायाव बोसोरारि जथुमाखौ खुंफुंनो लाइ खुन्थियाखौ गायसननाय जायो। मख'नो गोनांदि गुबुन बोसोराव खुंफुंबोनाय थानाय बायदिनो देग्लायबो धोरोमनि सानथौ सानसुमै आरो गोबां धोरोम सिबियारि रायजो राजाखौ लानानै धोरोमारि सावरायनाय, धोरोमनि गियान आरो बाथौ धोरोमनि बुहुमाव गोजोरै फोथांना लाखिनो, इयुन जोलैनो धोरोमनि बोसोन होलांनो बायदि हाबाफारिखौ लानानै जथुमाखौ खुंफुंनो बियाबा साखाफारा जादों। उदालगुरि जिल्ला नोलोबारि बिया बाथौ गौथुमा खुंनो लानाय बोसोरारि जथुमाखौ खुंफुंनो थाखाय दिनै फुंनि 10 रिंगासो समाव बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै आलारि बाथि फोजोंना बिबार बावथाय होना धोरोमनि आरज खालामनायनि गेजेरजों लाइ खुन्थिया गायनाय हाबाफारिखौ सिबियारि बिथांमोना खौसेथि आब्रुथि गोनाङै मावफुंनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।